जिहेतु बड'लेण्ड आइडल सिजन 2खौ खुंफुंदों बिथांमोनखौ आं बिराद साबायखर बावहरो जिहेतु जोंहा फैबाय थानाय जेनेरेसननि थाखाय मोनसे बिराद मोजां खाबु होदों बिथांमोना स' बिनि थाखाय आं साबायखर बावहरो बिथांमोनखौ मेथाइ खनगोन होननानै बेवहाय फैयाखैमोन नायनानै आरामसे जिरायनानै माने जोंना माने फंबाय बिनानावमोननि मेथाइखौ खोनासंगोन होननानै फैदोंमोन एक्चुअली बरायबाय बयखौबो आंनि गिबि शुटिं लाइभ चेनेलाव दायो आङो थांगासिनो मोनसे बिराद मोजां प्रग्राम आरोना बड'लेण्ड आइडल सिजन 2 माने जोंनि बड'लेण्डनि जोंनि गासिबो जायगानि आरो बिटिसि नन बिटिसिनि आरोना बेयाव सिंगिं कम्पिटिसन जायो ओमफ्राय सिगाङाव सेलेक्सन जाजोब्बाय गासिबो टप 10 सेलेक्सन जाखांबाय दायो माने फाइनाल आरोना दिनैहाय थ' बे फाइनालखौनो नायनो थांगासिनो दङ फाइनालाव सोर विनार जायो ओमफ्राय एसे देखायलांनोसै नामा सिनायखायो बयबो बेहाय जोंहा मान गोनां आलासि आरोना बड'लेण्ड आइडलाव हांख्रायनानै लाबोजानाय ओमफ्राय बड'लेण्ड आइडलाव फैनानै माबायदि मोनदों एसे रायजो राजाफोरनो मेसेज हरदो आरो आं बिराद गोजोननाय मोनदों दिनै जोंहा बेयावहाय जिहेतु ग्रेन्ड फिनाले बड'लेण्ड आइडल सिजन 2नि ओमफ्राय टप 10 कन्टेस्टेन्टफोरनि पारफरमेन्सखौथ' आं नुफेरासै अब्लाबो दा जाय बिथांमोना सेलेक्सन जाबाय टप 5आवहाय बिथांमोनखौ बेस्ट विशेस होबाय आरो लोगोसे जाय बे भिडिअ होखांनायनि उनावथ' विनारा अलरेडि माने विनार जाहैखासिगोन नालाय डिक्लेयार खालामखासिगोन स' बिथांमोनखौ कंग्रेचुलेसन्स आरो जाय बिथांमोना जिहेतु बड'लेण्ड आइडल सिजन 2खौ खुंफुंदों बिथांमोनखौ आं बिराद साबायखर बावहरो जिहेतु जोंहा फैबाय थानाय जेनेरेसननि थाखाय मोनसे बिराद मोजां खाबु होदों बिथांमोना स' बिनि थाखाय आं साबायखर बावहरो बिथांमोनखौ बिराद गोबावनि उनाव लोगो मोनबाय बिथांखौहाय बिथांनि हाबायावसो फैदोंमोन ओमफ्राय नै दायो फिसाजोआ मोनलाय लांबाय स' एसे गोबाव गेपनि उनाव दिनै लोगो मोननाय जाबाय आरो मोजां मोनबाय लोगो मोननानै जोंहा बिथांनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालाम सापर्ट होलां बिथाङाबो बिराद मोजां खामानि मावगासिनो दायो बिथाङा पान्जाबाव थानानै पान्जाबनि जिहेतु मायाव मावोमोनलाय फिल्म केमेरायाव ना केमेरा डिपार्टमेन्टआवहाय बिथाङा मावगासिनो स' जोंनि बर'आवबो मावदो एसे आपग्रेड जागोन बेवहाय माने अलरेडि बिथाङा खामानि मावगासिनो आरो पान्जाबि फिल्म इन्डास्ट्रियावहाय स' एसे लोगो मोनना मोजां मोनबाय थेंक इउ चेनेलाव फैनायनि थाखाय बड'लेण्ड आइडल क्या नेक्स्ट सारी ये कॉन्टेस्ट लेके क्या रहेंगे इस तरह से सारा कहीं आज मैं पहली बार आई हूँ बडोलैंड आइडल सीजन 2 में लेकिन यहाँ के बारे में तो मैं बहुत ही मतलब पहले से सुन चुकी हूँ कि यहाँ का जो जितना भी कंटेस्टेंट है वो मतलब इतना परफेक्ट ना प्रग्रामा बे उदालगुरि कलेजनि माबायावनो आरोना अब सदके जावा बागों में फिर झूले बन गए पक गए मिठिया अंबिया तेरे प्यार की धुन मेरे ढोलना सुन मेरी चाहती तो फिजा में बही प्रीत की लत वो है ऐसी लागी हो गई मैं मतवारी बिथांमोनानो दिनै टप 10 फाइनालिस्ट कन्टेस्टेंट
people बाते माया ले भगले चौकी नहीं नहीं चोरी ले चौकी मेरे लक्ष्मी बुलाओगी इशारा रे जोबोद साबायखर थाबाय इलिसा बिनानावनिसिम जोंनि गेजेरावहाय मिलौदो देंखोजों मेथाइ खननानै जोंखौ मुहि होबाय रंजाहोबाय बे समाव आं आरोबाव हांख्रायबावनो नागिरदों जोंनि गेजेरावहाय मेथाइ खनगिरि बिथां धनन्जय बर' फंबाय दंफैयो बिथांखौबो जोङो बे समावहाय दोंसे खननो थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो मोनसे आखाइ खबफायोब्ला मोजां मोनगोन आङो बोथोरा बैसागु नङाब्लाबो एसे बिथांमोनानो दिनै टप 10 finalist contestant बयखौबो सिरिबाङै गसंनो थाखाय आं खावलायनाय थाबाय लाइन मोनसेयावनो आङो बे समाव खावलायगोन जोंनि जाजेसफोरखौबो सिगाङाव फैनो थाखाय बिथांमोनानो दिनैनि टप 5 नि रिजाल्टखौहाय होगोन डिक्लेयार खालामगोन आरो लोगोसे बे समाव आङो खावलायगोन जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिसानि आफादगिरि बिथां बिरेन नार्जारि सारखौबो जौसाङाव फैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय जोंहा मुंदांखा आब' गेमस्रि दैमारि बिथांखौ जौसाङाव लेंहरनो सानदों आब' आरो लोगोसे जों बयबो आब' गेमस्रिनि इउटिउबाव नायनानै मिथियो नामखौनो मिथिला जों दा गुबुन आदानि मुंखौ जोङो माने मा मुं बेखौनो मिथिला दा बयबो मिथिनाय हिसाबै आदा लावदुम होननानैनो बुंनांसिगोन नङा होमबा आदा मनेन आदाखौबो जौसाङाव लिंहरदों जों सिनायथि होग्रोनि जोङो आफादनि जानानै आब' मेकआप आर्टिस्ट कबिता आब' कबिता बिथांखौबो जौसाङाव लिंहरनो सानबाय बिथांमोनखौ गांसे आर'नाइजों बरायनो लाबाय बयबो आखाइ खबना रायजोफोर जोंनि मुंदांखा आब' गेमस्रि दैमारि बिथाङा सासे इउटुबारबो
बे हाबाफारियाव बिथांमोनखौ आं बरायबाय बिथांमोनखौ बे बरायनायखौ नाजावनायनि थाखाय आं साबायखर बावबाय ना खोनासंनो नागिरदों स' आं बे समावहाय जाजेसफोरनो आं समखौ होबाय गिबियावनो जोङो दिनैनि जे बड'लेण्ड आइडल बेयाव जोंखौ जाज महरै सायख'नानै लाबोनाय बड'लेण्ड आइडल टीमनिसिम जों गोसो गोरबोनि साबायखर बावबाय जिहेतु मोनसे नेमखान्थि दङ जोङो फार्स्ट सेकेन्ड थार्ड एबा टप 5 सिम बड'लेण्ड आइडल जे मोनसे टीम दङ बे टीमनिफ्राय जोंखौ फोरमायदों जे टप 5 सिम फार्स्ट जोङो सिलेक्शन खालामगोन आरो बेयावहाय दिनै साफ्रोमबो कन्टेस्टेन्टआनो मोजां पारफर्म खालामदों फिसा बिला माखासे जों नुनायाव थालांदों टप 5 नि लिस्टखौ उदालगुरि जिल्लानि मानगोनां आफादगिरि बिसानि ना बिथां आदाखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय जोङो बड'लेण्ड आइडल टीमनिसिम टप 5 लिस्टखौ जों होनाय जादोंमोन बेखायनो बे समावहाय आं खावलायगोन बिरेन नार्जारि प्रेसिडेन्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिसानि आफादगिरि बिथांखौ दिनैनि बे टप 5 नि रिजाल्टखौ डिक्लेयार खालामनो थाखाय बे समाव दिनैनि बे बड'लेण्ड सिजन 2 नि फैयै टप 10 निफ्राय जि साबा सायख'जाबाय दा बे सायख'नायनि रिजाल्टखौ होनो थांगासिनो दं बेनि सिगां आं गासैबो जाजेस आरो बयबो हारिमुजों नांथाबना थानाय महरगिरि देंखोगिरि दामगिरि फावगिरि गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय बे समाव जोंहा टप 10 दंमोन दा फैयै नोंथांमोननिफ्राय साबा जाजमेन बिथांनिफ्राय आं लिस्टखौ मोननो हाबाय दा बे समाव जाय बिथांमोना थालांगोन बिथांमोना जाहाथे इयुनाव गावनि गोसोखौ दुरबल एबा बायग्लिनाय सानना लायालासेनो फैबाय थानाय समाव फिन आरोबाव नैबे प्लेटफर्माव नङाब्लाबो गुबुन जायखिजाया बादायनाय प्लेटफर्मनिफ्राय जाहाथे गावखौनो साग्रिद आरो रोंगौथि गोनां खालामनानै जाहाथे नोंथांमोना बाहागो लाफिनगोन बेखौ मिजिंथिग्रोबाय दा जायखिजाया बादायलायनायावनो जोङो जेननाय आरो देरहानाय थायो दा बेखायनो जेननाय आरो देरहानाय बट अफ 2 दा नोंथांमोना 10 जनाव साबा मोननै ग्रुप जाबाय दा मोननै देरहानाय आरो जेननायावहाय जाय जेननायाव थागोन जाय देरहानायाव थागोन बिथांमोना जेननायाव थायोब्ला जेननायखौ लानानै गोसो बायग्लिनाङा आरो देरहानायफ्रा देरहानायाव थानानै गावखौनो गोग्गा जानो नाङा नङा होमबा दा बेखायनो आङो बे समाव नोंथांमोननि गेजेराव आरो नैबे हलाव साबानि मुंखौ मुंख'नानै होनोसै गिबियावनो आं फोसावनो सानदों मुंखौ मुंख'नायनि लोगो लोगो नोंथांमोना एसे आवगायबोगोन जायफोरखौ मुंखौ मुंख'गोन बिथांमोनखौ आं सिगांथिं आगानसे आवगायबोनो थाखाय आं खावलायगोन I goes to announce Mr. दावहारु बसुमतारी साबायखर थाबाय बिथांनिसिम दावहारु नोंथाङा एसे सिगाङाव फैबावदो बस थेंक इउ दायो आं फोसावनो नागिरदों मिस्टार सन्जित बर' थामथियाव आङो फोसावगोन मिस्टार कामाख्या बर'
ब्रैथियाव आं फोसावगोन मिस्टार सिमांसा बर'। जोबथायाव आं फोसावबावनो नागिरदों मिस्टार मिसआ सानै दं नङा होमबा? सानैनि गेजेरावसो जानो हागौ। मिस तुसना बसुमतारी, you are come in front. बेखिनियाव आङो बे साबा सायख'जानाय बिथांमोनखौ फोसावनो मोननानै हामलायनाय बावहरदों। दा बेवहाय आङो जेननाय आरो देरहानायनि गेजेराव बयखौबो साबायखर बावनानै आंनि बे फोसावनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ। Top 5 finalists, Tusna Busmotari. तुसना बसुमतारी बिनानावखौ जसाव फैनानै मेथाइखौ खनफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। बिनि उनाव थाग थियारि जाना थागोन कामाख्या बर'। Finalist Kamaikya Boro. Being you now, last contestant Simangsa Boro. Simangsa Boro फंबायखौबो रेडि जानानै थानो थाखाय आखायाव लानानै सोरखौ नेदों नों अनजालि रुम्बां खानाय बानानै खानाय बानानै सुजुनाय बिबारनि माला आखायाव लानानै सोरखौ नेदों नों अनजालि रुम्बां खानाय बानानै दिनैनि बे बड'लेण्ड आइडल सिजन 2
बे मेथाइ खननाय बादायलायनायाव खनगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों आंबो गावखौ गोग्गानाय मोनदों बेबायदि मोजां हाई लेभेलनि खनग्राफोरजों लोगो मोनलायोबा गोसोखौ मोजां मोनो रिजाल्टखौ डिक्लेयार खालामनो थाखाय जोंनिनो बे प्राइजखौ डनेट खालामनाय डनारफोर दङ बे बिथांमोनखौ आङो खावलायगोन सेकेन्ड रानार्सआपखौ डनेट खालामदों राहुल बसुमतारी बिथांखौ आं जौसाङाव खावलायदों लोगोसे डिक्लेयार खालामनो मुंखौ बुंथिनानै होनो आरो प्राइजखौ हेन्डअभार खालामनो थाखाय बे समाव आं खावलायदों जौसाङाव फैनो थाखाय The second runner-up prize goes to Sanjit Boro. सिगाङाव आवगायनो थाखाय खावलायदों फंबायखौ बिथांखौ जोंनि डनार बिथां राहुल बसुमतारीखौ आं खावलायगोन गांसे सार्टिफिकेट आरो चेक बिथांजों फट' सेसन लानो थाखाय आङो जाजेसफोरखौबो खावलायदों डिक्लेयार होनो आरो लोगोसे बिथांखौ बरायनो थाखाय आं खावलायबाय हेलौ दायो फार्स्ट रानार अफ तुसना बसुमतारी many congratulations तुसना बसुमतारी फर्स्ट रानार्स अफ बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायग्रोगोन आरो लोगोसे आफादनिफ्राय मोनसे चेक 30,000 मोनसे चेक आरो लोगोसे आरो सार्टिफिकेट बयबो आखाइ खबना रायजोफोर फर्स्ट रानार अप goes to तुसना बसुमतारी Bodoland Idol Season 2 competition winner goes to Dawhar Bosumatarí. Mr. Dawhar Bosumatarí. Thank you. बिथांखौ जोङो आफादनि जानानै गांसे आर'नाइजों बरायगोन बयबो आखाइ खबना रायजोफोर दावहार बसुमतारीनिसिम लोगोसे मोनसे ट्रफी सार्टिफिकेट आरो लोगोसे 50,000 रांनि चेक बयबो आखाइ खबना होगोन रायजोफोर आरो लोगोसे टप 5 निनो फाइनालिस्ट बिथां फंबाय सिमांसा बसुमतारी बिथां बर' फंबायखौ बरायनो थाखाय आं खावलायगोन हरेश्वर सरगियारि सारखौहाय आङो बिथांनो गांसे आर'नाइ आरो लोगोसे सार्टिफिकेट होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय जा देरहालांनाय बिथांमोना जाहाथे न'आव जिरायनानै थाया इयुनाव आरो बिनिख्रुइबो गिदिर लेभेलसिम थांनानै बादायनायनि लामाजों आवगायलांनो हायो नेशनेल लेभेलसिमबो सहैनो हायो बेखौ जोङो खावलायबाय जोंनि बे बड'लेण्ड आइडलखौ खुंफुंनायनि मेन टारगेटआनो जादों जोंनि बड'लेण्डनि बा बर' रायजो राजाफोरनिफ्राय जोंनि हालामनिफ्राय
जि जाखांफुनाय टेलेन्टेड सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनखौ जोङो स्कप होनो थाखाय बा होनानै बे प्लेटफर्मनि गेजेरजों जाहाथे गोजौ लेभेलसिम दैथायहरनो हायो आरो लोगोसे जोंनि गेजेरावनो सासे राफोद आर्टिस्ट सिंगार्स मोननो हायो बेखौ जोङो मट' हिसाबै लानानै जोङो आवगायबोदों आरो इयुनावबो बेखौ जोङो खालामलांबाय थागोन बा दैदेनलांबाय थागोन बेखौ डिक्लेरेसन होबाय आरो दे गोजोन्थों